होनसै आरो ना जेन खामानिखौ बुनियानि खामानिखौ नोंनो रोंजोबसै आरो ओमफ्राय जिरायनायलाय मा हौवा बायदि जिरायदों फेन्दाव फुवारलायनानै हा जेथो हिनजाव बायदि थानो हाया नामा मा जिरायनायाबो हौवाफोरना बेलेग हिनजावफोरना बेलेग थालायलायो नामा थाया हौवाफोरना बेलेग जाखायो हिनजावफोरना बेलेग जाखायो जिरायनायफोरखौ मोजां सोलोंनो हाया मा टिब्र आथिं गाग्रांनाय हा फारसेथिं बेलेग मा आखल खिन्नाय जादों बियो एसे हिनजावफोर बायदि थानो हाया नामा दे थाबाय खौबा एसेखौनो दाय जाबाय थायो जाबाय नों आसुगुर हानो नागिरदों नामा आसुगुर हानायाबो माबा दाय जालायबाय नामा मंगलबारालाय मा आसुगुर हानांगौ जाखो दिनै आसुगुर हानो मोना होननानै मिथिखाया नामा हा दा आसुगुर हा मिथिबाय मंगलबाराव बिस्थिबाराव आसुगुर हानो मोना होननानै मिथिखायो मानो आसुगुर हानो नागिरदों हाबाब बे फिसा हिनजाव सासेजों रोंमारला आङो फुरखिनदां नोंलाय अबेयाव लिरनाय दङ मंगलबार बिस्थिबाराव आसुगुर हानो मोना होननानै मोनसे होनबाय थायो नोंबो आयै नोंसोरलाय दानि जुगनि गथ'फोरालाय मा मिथिनो लोखि साराफोरालाय जों गोदो गोदाय आबै आबौ जुगनिफ्रायनो मानिबोनाय सोलिबोनाय नेमखान्थि बेफोरो बेखौ आरो नोंसोरनो गाज्रि खालामनो नागिरो हानो मोना मिथिबाय दे हाया आङो दावराव खालामबाय थायो जाबावगोन दानि गथ'फोरजों माबा मोनसे बुंबा माबा मोनसे उल्थाल' जेबोखौनो बुंजा मारला बा दाउ बिबुखौ जि आराम माबा खालामनानै दोनखादों माथो सावनानै दोनदों जानि आं आयु मा खालामनायदों नोंलाय बिबुखौ जि आराम सावनानै दोननायखाय जानो नागिरदों आं जानि दे एसे हाबाब जाया दाउ बिबु जाबा आखलफोरा गाज्रि जायो मिथिबाय जानाङा जोंबाथाय जिफोराबो थाब जयो दाउ बिबु जाबा बेनिखायनो दाउ बिबु जानो हामा हिनजावफोरा मिथिबाय होमबालाय मा जानांगौ दाउ खिथु खर'खौ जानो हागोन दे खर'खौ जाबा एसे दिमागफोरा मोजां जायोनो माथा मेलेमफोरा खर'खौ जानो हागोन मिथिबाय मा एसे गरमलै बेफोर औवाफोरखौ दाननानैनो बिसना बानायनोसै र' सां न' फिसानो मासे गरमलै न' सिङावबो हाबनो थाजाया माजाया बाहेरावनो सां न' लुनानै दोननोसै आरो ओमफ्राय मा आखाइयाव रुवा लालायनानै मा खालामनो नागिरदों नों औवा दाननो नागिरदों आङो एफा गरम उन्दुनो हाला आं न' सिङाव बाहेरावनो ओंखायनो सां फिसा बानायनो नागिरदों आं शनिबार मिन्थिया नामा औवा दाननो मोना होननानै हा समबार मंगलबार बिस्थिबार शनिबारफोराव औवा दाननो मोना होनना मिथिखायो आरो नोंलाय मानो औवा दाननो नागिरदों हा सुनि खामानिफोरखौलाय मानो मावनो नागिरो नों बमब्रमा समबाराबो मोना मंगलबारबो मोना बिस्थिबारबो मोना शुक्रबार शनिबार मालाथो दानगोन आं मालाथो देवबारफोराव दाननो हाया नामा नोङो बेलेग बार नागिरना मोनासै बार गोसाफोरावल' खामानि मावनो नागिरो मानो दे दानला नोंनिनो जै जाथोंसै आयै दाननोबो नाङा मिथिबाय बिसास खोमसि फोथायनायानो जोबालै मा होनबावगोनलै दुमफाव गारिफोरा मोजां सलाय दे दानि जुगाव ओरैनोबा मा जालाबाय थायो दसेनो आं गिलायलाङो बेनिखायनो गारि गाखोनो आइदै बे सिनसेयाव मा सानांगौ जाखो एसांलाय आयौ रोंला आङो बे दुमफाव थासान्दियावलाय नोंनो माखौ सिन्था खालामदों आं दा नोंनो डाक्टरनाव दोनलांगोन ना सिन्था खालामनाङा नै बिरनोसै आं नाङा बिरनाङा लासै दं मोजाङैनो दं माबेलाय मोजां सलाय सिगिदिसोलै आबै नोंखौ आङो थङालि साला सथ्रै मा खालामनाय जादों मेथाइ सल'दों नों मोजां लामाखौ नायना मोजां सलायलाय हनै माथो मावजि मासे जाखो मावजिखौलाय माथो जानोखाय जेबो जाया नै बाला हनसैसो आं मावजिखौनो हामा दंबाव हामा मावजि बारनो हामा मिथिबाय बेलेग लामासो दा बिदि लामा नै आं दानो गारिनिफ्राय ओंखारनोसै आबै नोंनाबो माबा मोनसे हाय मावजि मासेनि थाखायनो नों लामा सोलायनो नागिरदों सोलाय बेफोरबायदि मावजि बारसोनाय लामाफोराव थांबाथाय माबा मोनसे असुख जायोनो मिथिबाय ना लामाया सोलायनोसै नाङा माबा दे सोलायथारनोसै आङो माबा मावजि बारसोबाबो दाय जालायनाय रोंलालै आबै आं नोंखौ बेसां खिबावनोब्रा खिनाय खिथु गुदुङानो बुलायलायबायलै आयौ हालालै आङो मा जाखो दै मुलि जाबाबो हामदोंला माथो बे खिनायानो ओंखारबोगासिनो बबेनिफ्राय ओंखारबोबाय थादों खियालाय हामनाय मोनाखैना एसेबो खिनायखौ आयै माबा बारासो जागासिनो दङ मुलि जाबाबो हामनो रोंला माथो नोंखौ बिदिबा थेबगां अजानावसो लांनांसिगोन मिथिबाय ना अजानाव लांबासो हामसिगोन बे डाक्टरजों हामनाय बेमार नङा बियो मा अजाफोराव थांलाबायनांगौ जाखो थाङालै आं गोदाव सोराव नों थाङा होनबानो जागोन नामा राजा बे अजानिफ्राय नोंनो बेसेबां मुलि लाबोनानै नोंखौ जाहोबाय आङो दिनै एसेखिनि देरबाय आरो नों दा अजानि मुलि जायासो होनना बुंदों जल्दि थौ ओंखार आरो मानसिखौबो हामस्राय नुबाय खुगाजों फोरनांसिगोन आं मिन्थियालै आं डाक्टरनि मुलिसो जागोन आं थाङा अजा थजा अमा राजा बिदि उल्था खोथा बुंना मिथिबाय हा नोंसो मिथिगौ ना आंसो मिथिसिगौहाय आं नोंनि बिमा नोंनि मोजां गाज्रिखौ आंसो
बांसिन मोजां मिन्थि जल्दि ओंखार अजानाव लांनोसै आं दिनै मंगलबारखा मंगलबाराव अजाफोरा बिराद मोजां मोजां नायोनो ओंखायनो बाराबो मोजांखा थुदो थांनोसै अजानावनो दाय मा मोनसे ब्रा माबार ओंखार दा थेबगां अजानाव मानसिफोरा भिर जाहैगोन ओरैनोबा मंगलबाराव बिराद मानसि जायो ओंखार माबार दाय मा गोदाव सोराव लिसे लोमजाबानो अजानाव लांनाय रोंलाय आं बे बिमाजों दाय गोदाव सोराव ओरैबा गरमजों गस्लाफोरखौ गानबाखायो आरो ताबिसो आलायना होबावदोंलै दाय मा बे अजाफ्राबो मा बोसोन होयोब्रा बिमाफोरखौलाय रोंलाय लाङालां खदार अमाराजा अजाफोरखौ बिदि दाबुं अजाफोरासो फोथांना लाखिदों मिन्थिबाय डाक्टर हायै खामानिखौ अजाफोरासो हायो आरो नों अजाखौनो बिदि होनबावदों रोंगोन आं हाजारबा रोंगोन आङो मा अजायलाय लासिं सेंग्रा देरलायलायनाङा अजानाव थांलायलायनांगौ आंखौ लोगोफोरा मिन्थिया मा सानगोन लोगोफोरा नोंखौ जाहोनायखाय हो लोगोफोरालाय जाय गिजा बाथ्राखौनो बुंगोन नों बिसोरनि खोथाखौलाय मानो खोनासंनांगौ नों मोजाङै थाबानो जाबायना नोंनि देहा राफोद जाबानो जाबायना लोगोफोरालाय लोगो बुंखागोनखा मा मिन्थिनो बिसोरलाय मा मिन्थिनो गोरलै बाहेराव फै खुगाफोरनो आङो मानसियानो खुगा नांजोब्बाय सिख्लाफोरनि खुगायानो नांजोब्बाय दां जेरैबो अमा राजा बयनिबो खाजा होनबाय थायोना खुगाफोरनि आं गोख्रै बाहेराव फै बाय माबायदि बिमाफोरा माबा अजा बेजा माबा दा खुगासो फोरबा उनाव खुगाफोरबा आं मोजां जासिगोन आरो ना दे नायदो खुगाफोरनोसै आङो नेबाय थादो खुगाफोरखांनानै आं माबायदि जायो नङा होमबा रायजोफोर खुगाफोरनोसै आं बिमायाबो लिंबाय थाबाय जेब्ला ओमफ्राय नेदो नेक्स्ट मा जायो खुगाफोरनायनि उनाव आं बिराद सुपार पावार फैयो नामा आंनाव ना मा बुङो लोगोफोर दे बाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव नङा होमबा रायजोफोर